बेरायहैनि दिल्लीयाव ओंखारदों। मर्निं लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि फेसबुक पेजाव बरायग्रोनाय थाबाय। आं दिनैहाय आसामखौ नागारथ'नानै गुबुन जायगायावहाय ओंखारगासिनो दं। आंखौहाय नुथ'नाय नंला लोगोफोर आसामावहाय। बाय बाय थसै आसामखौहाय एसे बेरायनि गोलोम बोथोरनि। मालायफोरना गायजोब्बाय नै हरिसिङायावहाय ने, हरिसिङा गायजोब्बाय मालाय। जोंनिया दाखालिसो फोरोंबाय गायगासिनो दं मालाय मानसिफ्रा गाहायाव गायगासिनो दं नै मालाय मानसिफ्रा। जोंहा गैया दाबो, दाखालिसो फोदों बिसोनानो बिस्थिबार शुक्रबारावसो। हेल' लोगोफोर, जों दा बालिपारायाव दङ। ओरैहाय दिखियाजुलि बारबोनानै ओरै दिखियाजुलिजों फैनानै नै जों दा बालिपारायाव दङ। दा जों दसेनि उनाव ओरै तेजपुर थांनोसै। नैबेहाय मेजिक गाखोनोसै तेजपुरनिफ्राय अबाव थांलाय आफा? रङिया सुपारजों ने? जों मा जानानै फैयामोनलाय दिनैहाय ओरैहाय निउ बङाइगावनिफ्राय ओरैहाय रङिया जानानै फैबाय। रङिया ट्रेनजों गाखोबाय। औ, जुनाय गारिजों गाखोनानै जों दा फैनानै बालिपारायाव जों दंहाय। नै जों दा दसेनि उनाव थांसिगोन लोगोफोर। खुलुमबाय लोगोफोर, बेसेबा गोबावसैमोन नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअ लाबोनो हायैया। माखासे गोबां खामानिनि थाखायहाय आं ससियेल मिडियायाव एक्टिभ जानानै थानो हायाखै। ओरै लोगोफ्रा भिडिअ खालामनो लेंहरो, नाथाय ओंखारफानो हाया आङो। मैयाहाय आंखौथ' गोबाङा कमेन्टफ्रावहाय बुंहरदों फेसबुकआव, बहा थांदों, बहा ट्रेन गाखोदों, आंखौहाय बिदेशआव खामानि मावहैनोसो थांबाय नामा सानदों लोगोफ्रा। लोगोफोर थाङाखै आङो, जोंनि बे आसामावनो जों गिदिंदों मैयाहाय। ओरै निउ बङाइगावनिफ्राय लानानै ओरै जों दिखियाजुलि थांदों। दिखियाजुलि बारलांनानै बालिपारा ओरै अरुणाचल थांग्रा बर्डारसिम थांनानै फैदों। आरो बेबायदिनो बालिपारानिफ्राय उल्था गिदिंनानै जोङो ओरै गुवाहाटि फारसे फैफिनदों, बायहाथा सारियालि। आरो बेफोरबायदिनो बिनिफ्राय जोङो आरोबाव गारि सोलायनानै नलबारि फैनानै नलबारिनिफ्राय ट्रेन हमनानै न'आव फैदों। हरनि 1टा जाफैलायदों दे लोगोफोर। जों मैयाहाय जारनि खालामदों। एफ्राब नन स्टप गारि गाखोयो गोबावसैमोन। जेब्लानाखि 2021आव आं जेब्ला न'आव फैदों, बिनिफ्रायनो आं बेफोरबायदि जारनि खालामाखैमोन। एफ्राब बिदि गोजानावबो सानफा 18 घन्टा गारि गाखोआखैमोन। मैयाबाथाय ओरैबायदि गारि गाखोनानै सोरलाब मोनलायखादों लोगोफोर। दा नोंथांमोना सापर्ट खालामलां, आंबो नोंथांमोननि सिगाङावहाय मोजां भिडिअ कन्टेन्ट लानानै फैनो हायै बायदि। माखासे खामानिनि थाखाय आं फैनो हायाखै, नाथाय आं नाजानोसै खामानि दंब्लाबो नोंथांमोननि सिगाङावहाय कन्टेन्ट मोजां लाबोनो। एबा नोंथांमोना सापर्ट होआबाथ' बेफोरबायदि आङो जौगानायबो नंखायामोन। दिनैहाय आंनि चेनेलाबो 5,000 साबस्क्राइबार मोनबाय। मामुलि नङा लोगोफोर 5,000 साबस्क्राइबार मोननांगौआबो ना। स' आं भिडिअखौ होबाय थानो नाजानोसै। मा ओरै खालि दं इयो उनाव। खालि जालांखासिगोन। ओइ गोमासो जेनेरेल दां। ओरै फैदो। न'आव दासो गाखोनांसिगोनलै।